100% आंहा देरहानायनि चान्सेस दं मानो होनबा आं सानदोंमोन BPF जों कन्टेस्ट जागोन सानदोंमोन नाथाय जोंनि BPF आ जों ट्राइबेल मानसिनो टिकेटखौनो होआसै दा सोरबा राय मानसि राजबंसि मानसिनि टिकेटखौ होना होबाय बेखौनो आं दुखु जादों माने आंबो नाजादोंमोन जे BPF निफ्राय जाहाथे माने जोंनि ट्राइबेल बर' मानसिखौ होबा मोजां जागौमोन दाथ' नोङो राजबंसिनोसो टिकेटखौ होनो जाबाय दा जोंनि ट्राइबेल मानसिफ्रा मारै बिनो भट होनो थ' बेबो मोनसे कुइसन फैयो थ' खोनानो मोन्दों बिसोर BJP जों BPF जों ज' जानानै राजबंसिनि टिकेट होदों होननानै जों गाज्रि मोनाखै नाथाय जों ट्राइबेल मानसिनि टिकेट होयोबा आं मोजां मोनगौमोन आरो बेखौनो आङो बुंनो सानो बेयो जोंनि 4 नं बाखुंग्रि समस्तिया गोदान समस्ति गोदान मानसि गोदान केन्डिडेट लोगोसे जोंनि दा यां जेनेरेसनखौ जितु गौरब सारा सायख'दों जोंनि प्रियंका मेडाम हक बा जोंनि मीराबर ठाकुर गोस्वामी बा जोंनि मल्लिकार्जुन खड़गे बिथांमोननि नाजानायाव दा जोङो बांसिन युथफोरखौ माने गोदान जेनेरेसननिखौ माने प्रायरिटि होदों बै हिसाबै दा आंबो टिकेटखौ मोननाय जादों थ' आङो दा बेखौनो बुंनो नागिरो जे रायजो राजामोननि अननाय आरो गावसोरनि आंनो साहस होनायजों आं बिसिम फैनो हादों थ' बेनो आरो मा बिथिङाव खामानि मावनो गोनां दङ होननानै नोंथाङा सानो नंगौ आं जिखिनि आं भिजिट खालामदों रायजो राजासिम आं थांदों गामि हाबदों न' हाबहैदों गासै जाति जनगोष्ठीनियाव आं भिजिट खालामदों गतिके आंनि नुनाय मथे किसुमान स्कुलनि समस्या दं लामानि समस्या दं बेखौ बांसिन नुनाया आङो लामानि प्लास नोंनि किसुमान आंनो खोन्थादों मेडाम उमुकाव स्कुल नांगौ जोंनो स्कुल बानायना होयोबा मोजां माने थांलाय फैलाय बिराद डिस्टेन्स दं बेफोरखौ बुंदों रायजोफोरनि इस्युआ बेनो जे आरो माखासे इस्युआ दं जेनेबा नोङो ST नन ST बा नोंनि माखासे जाति धर्मनि खोथाथ' दङ बेफोरखौ आङो बुंनो थांला दा मेन इस्युआ जाहैबाय जे मुल्यबृत्ति दा जोङो दाम बारायनायनि सायाव गासिबो हाहाकार जाजोब्बाय रायजो राजाफ्रा दा नोंथांमोना नुनो मोन्दों दाखालि जोंनि हाग्रामा सारा ससियेल मिडियायाव सोंनायाव मा होनदों जे सार मुल्यबृत्तिया मानो गेस सिलिन्डारा मानो एसेबां दाम गोसा जादों सारा मा होनदों जायफ्रा गेस सिलिन्डार बायदों बिसोरनाव सों आंहा मिन्थिया ना आं फानो ना आं बायो बे रावखौ सारा बुंदों बेनो जे मानो जोंनि BTC सरकारा मालाबाबो दाम खमायनायनि बिसोरना क्षमता गैया बेनो जे संख्रि सेरसेनि दामखौ बिसोरनो खमायनो हाया आरो गेस सिलिन्डार दुराय खोथा दा गेस सिलिन्डारनि खोथाया नोंथांमोना मिन्थिनो हायो गदै भारतआव ओरैबायदि हाहाकार जागासिनो दङ जे लाइन थानांदों बुकिं खालामबाबो मोना ओरैबायदि माने समस्या जानानै दङ दिनै जुदि नोङो बेलेग हादोराव जादोंबा जोंनि भारतनि आन्दारावनो जादों जोंनि जुदि नोङो साउथ इण्डियान जादोंबा दिल्लीयाव जानो हादोंबा निस्सय जोंनि BTC आव जानांगौआ बारा सम नांनाय नङा जोंनि BTC आवबो हयथ' गाबोन समफोर जानो हागौ बेफोर समस्या बेनो जे जोंनि कंग्रेस सरकारा मालाबाबो नाजाया दा मुल्यबृत्तिनि सायाव नोंथांमोना बयबो मिन्थिया जोंनि कंग्रेस सरकारनि आमोलाव सिलिन्डार दामा बेसेबांमोन थावफोरनि दामा बेसेबांमोन पेट्रल डिजेलनि दामा बेसेबांमोन संख्रि बानलु माइरंफोरनि दामा बेसेबांमोन दा कंग्रेस सरकार दा BJP सरकार फैनाय लोगो लोगो नोंथांमोना बयबो मिन्थियो दे दाथ' नोङो BJP आबो एलायन्सआव जिहेतु BPF आथ' अलरेडि थांखाबाय BJP जों दा BPF नो भट होनाय माने BJP नो होनाय दा जोंनि ट्राइबेल मानसिफोरा जुदि सतर्क जायोबा दा BJP आथ' अलरेडि बयबो मिन्थियो जे जोंनि ट्राइबेल मानसिखौ सैथारा जोंनि ट्राइबेल मानसिनो बांसिन दा नुनो मोन्दों ट्राइबेल मानसिफोरनोथ' बांद्राय स्टेटआवथ' केन्डिडेटखौनो होआखै थ' बे हिसाबै माखासे BJPनि निति आदर्शआ बिसोरनि बांसिन जोंनि ट्राइबेलफोरनि सायाव बिसोरनिया माबा दं माने मा होनो बेखौ बिसोरनिया जे जोंनि ट्राइबेलफोरखौ नारसोनायाव बा बिसोरनि मालाबाबो गोजौआव थांनायखौ बिसोर नाजाया बेनो आरोखि थ' आं सानो जे जुदि रायजो राजाफ्रा जुदि मोनथिदोंबा जे मुल्यबृत्तिनि सायाव जुदि खमायनो नांदोंबा दा नै साख्रि मावग्रा हक बा नोंनि हाजिरा मावग्रा हक नों बयबो हेरेसमेन्ट मोनजोब्बाय बर' हारासमेन्ट मोनजोब्बाय दा साख्रि नोङो मासाव नोङो 30,000 मोनबाबो नोङो गथ' गथायखौ फोरोंनो ना स्कुल थांनो ना गारि थाव सोनो बुहुत हेरेसमेन्ट मोनो थ' नोङो मानो थाखाय बेफोर गासिबो मुल्यबृत्ति दाम बारायनायनि लोगोसे बिदि जादों जुदि दाम बारायाबा हयथ' नोङो 10,000जोंबो नोंथांमोना मिन्थियो जे आगोलाव सासे मानसि खामायनानै 10 जन मानसिखौ फिनो हायोमोन नाथाय दा BJP सरकार फैनाय लोगो लोगो न'खराव 10 जन मानसि खामायबाबो 10 जन मानसिनि थाखायनो थोआ कन्टेस्टआ दा आं बुंथ'नो हाया दा आङो जेब्ला
आं दा दिनै टिकेटखौ लायगोन लायखांनायनि उनाव जे आं रेलि खालामगोन बा आङो अर्गानाइज खालामगोन आं अर्गानाइजनि उनाव आङो मोनथिनो हागोन जे कन्टेस्ट सोरजों जागोन दासान्दि आं बुंथ'नो हाया नुनो मोनगोन नोंथांमोना जे कन्टेस्ट सोरजों जानाय जायो थ' सम फैबा नोंथांमोना निस्सय मोनथिखागोन नोंथाङा देरहानायनि बेसेबां आसा 100% आंहा देरहानायनि चान्सेस दं मानो होनबा आं सानदोंमोन BPF जों कन्टेस्ट जागोन सानदोंमोन नाथाय जोंनि BPF जों ट्राइबेल मानसिनो टिकेटखौनो होआसै दा सोरबा राय मानसि राजबंसि मानसिनि टिकेटखौ होना होबाय बेखौनो आं दुखु जादों माने आंबो नाजादोंमोन जे BPF निफ्राय जाहाथे माने जोंनि ट्राइबेल बर' मानसिखौ होबा मोजां जागौमोन दाथ' नोङो राजबंसिनोसो टिकेटखौ होनो जाबाय दा जोंनि ट्राइबेल मानसिफ्रा मारै बिनो भट होनो थ' बेबो मोनसे कुइसन फैयो थ' खोनानो मोन्दों बिसोर BJP जों BPF जों ज' जानानै राजबंसिनि टिकेट होदों होननानै जों गाज्रि मोनाखै नाथाय जों ट्राइबेल मानसिनि टिकेट होयोबा आं मोजां मोनगौमोन आरो बेखौनो आङो बुंनो सानो दा देरहानाया 100% आं देरहानायनिखौ नुहरो आं देरहागोन सानो गावखौ जिहेतु आं ग्रासिप लेभेलजों आं खामानि मावगासिनो दङ जे ग्रासिप लेभेलजों खामानि मावनायजों लोगोसे जोङो जिखिनि पाब्लिकनि सापर्ट मोनदों आरो माखासे अपोजिसन मानसिफ्राबो एडभाइस होयो सापर्ट खालामो बेखिनि आङो बुङो जे माखासे BPF जों थाबाबो UPPL जों थाबाबो माखासे मानसिफ्रा आंनि जिखिनि आंनि फ्रेन्ड्स फलोवार्स थायो बिसोर आङो जथेस्थ' आंनो सापर्ट खालामदों बेखिनि आरो जोंनि BTC बासि हक बा जोंनि आसाम स्टेटआव थानाय जोंनि ट्राइबेल मानसिफोरखौ बेखौनो आङो बर' रावजों खावलायहरो जे अननानै एबार मुल्य बृत्तिनि थाखाय जाति माति भेति बा जाति धोर्मोनि थाखाय जाहाथे जोंनि कंग्रेसखौ भट होनानै देरहासार जाहाथे खालामो जोंनि कंग्रेसआ जाहाथे स्टेटआव सरकार दानो हायो बेखौनो आङो बयखौबो आं खावलायहरो जे एबार जाहाथे स्टेटआव सरकार दानो थाखाय जोंनि ट्राइबेल मानसिफ्रा गासै जाहाथे जोंनि गार' बर' राभा देउरि जिखुनु ट्राइबेल केटेगरियाव गोग्लैयो बिसोर जाहाथे जोंखौ सापर्ट खालामजोबो बेनो आं खावलायहरनाय जाबाय बेनो सोरजों कन्टेस्ट जागोन जिहेतु बेयाव UPPL बो दं BPF दं दा नोंथाङा कंग्रेस